खुलुमबाय लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलखौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय। हेमानि बसुमतारी। दानिया जोङो दिनै मा खालामनो नागिरदों नायलांदिनि लोगोफोर। आं दिनै सायरि लानानै फैयाखै। आं सामब्राम हानानै लाखाबाय। नै दानिया सामब्रामनि पक'रा बानायनोसै। दानिया नै बानलुखौबो हानानै लाखाबाय। संख्रि दङ एसे, बानलु गुन्दै एसे दङ, जिरा एसे दं, हालदै एसे दं। बेफोरखौ बेहाय दोननानै लाखाजोबखाबाय। दानिया बेखौ नानानै लाग्रोबाय। नै लोगोफोर, दानिया जों बेहाय बेसन आरो सामब्राम आरो बानलुखौ लागायनानै लाग्रोबाय। दानिया जोङो बेहाय बानलुबो होनानै लाखाबाय, संख्रि एसे होनानै लाबाय, हालदै एसे होनानै लाखाबाय, ओमफ्राय जिरा एसे होनानै लाखाबाय आरो बानलु गुन्दै एसे होनानै लाखाबाय आरो बेखौ सिग्लिनानै दोनथ'बाय आरोखि ना। दानिया जों थाव होनोसै। दानिया जों हरनोसै। नै बराया जाबाय। सामब्रामनि पक'रा बानायदोंमोन आं दिनै। बेनोसै आरोखि ना।